लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे भुटान हाजोनि आफां चिरां जिल्ला सिंनि दादगारि ओनसोल ओरैथिं मालिबिटा बेहाय आइ दैमानि खर' बा आइ दैमानि खर'सा नैबे मोनाबिलि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटखौ दिनै बिटिसिनि टुरिजम बिफाननि मावफुं सोद्रोमा धीराज बरगयारि बिथाङा बेखेवना होलांबाय दा बिथाङा बे बेखेवनायजों लोगोसे बे पिकनिक स्पटनि सोमोन्दै मा फोरमायखो जों फै एसे मिन्थिनानै लानि सार दिनै नोंथाङा नैबे मोनाबिलि पिकनिक स्पट बेखौ बेखेवना होबाय आरो मा फोरमायगोन गिबियावनो आङो कमिटिखौ थेंक्स होगोन कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरखौ मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जे बेखेवनाय आंखौ लेंबोदों डिपार्टमेन्टआ बेनो जाखाबाय नालाय आंना बेफोरावनो जाबाय एसे मोजां मोनदों आङो ओमफ्राय बे दिनै मोनाबिलिखौ पिकनिक स्पटखौ जे दिनै मानसिफोरखौ गोजोन होनो थाखाय इउथ्सफ्रा जे बिदि साजायदों मादों दा बेसोरखौ आं धन्यबाद होगोन बे इउथ्सफोरखौबो जे खस्थ' खालामनानै मोनाबिलिखौ रायजोनि बेरायफैनो थाखाय बिदि मोनसे स्पेस खालामना होदों बे आरो आं खावलायगोन जाहाथे फैनानै नायफैथों मोनाबिलिखौ बयबो मोजां थानो जिरायनो मानो गथ' गथाय लानानै फैनो फेमिलि लानानै फैनो मोजां आरो लोगोसे आं इउथ्सखौ खावलायगोन जाहाथे लोंला जाला बारा खालामा निउ इयारफ्राव एक्सटेन्ड जालाबायो जाहाथे कमिटिजों लोगोसे जाय फंबाय बिनानावमोना ओमफ्राय पिकनिक जानो फैगोन बिसोरबो जाहाथे डिसिप्लिन मेनटेन खालामो लेथ्रा लुथ्रा प्लास्टिकफोर बेफोरखौ जाहाथे मोजाङै डिसिप्लिन हिसाबै जाहाथे मोनाबिलि पिकनिक स्पटआ बदनाम जाया दस्रानि गोजाननिबो मानसि फैयो नालाय जाहाथे बिसोर मोजां मोनलाङो दा दिनैनि समाव जों नुनो मोनो माने टुरिजम सेक्टरजोंनो माखासे जोंनि खाथिनि रायजो मेघालय नागालेण्ड बा सिक्किमफोर बायदिया जानानै थायो दा बेबायदि सम्भबपुर्ण जोंनि बिटिसि हालामाव गोबां जायगा दङ टुरिजम सेक्टरखौ जौगाहोनो थाखाय बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि राहा लादों दङ प्लेसाथ' दं बिटिसि ओनसोलाव जोंनाव जिहेतु भुटान रायजोजोंनो जोंना थाफानाय जाबाय नालाय दै हाजो बेफोरबो दङ जोंनावबो खिन्थु माखासे बुस्थुखौ नों मोजाङै डेभेलप खालामनो थाखायबा जोंनो एसे फैसाफोर नांगौ दा फैसाया जोंना बे बिटिसिनि बे जिथु जोंना एनुवेल प्लेन जायखौ जों एसअपिटि प्लेन होनो बे साफिसियेन्ट जाया बेजों नों मोनबैसे पिकनिक स्पट फोसाबनो बा मानो आरो बेजों लोगोसे पार्मानेन्ट स्ट्राक्चार नांगौ माखासे रिजर्ट टिजर्ट बेफोरबायदि नांगौ दा बे बिटिसिनि थाखाय बे साफिसियेन्ट नङा बेखायनो जोङो हायोब्ला सेन्ट्रेलनिफ्राय जुदि माखासे फैसा लाबोनो हायो नामा बे मोजां प्रजेक्टनि थाखाय बेखौ जों रायज्लायदों आरो अन दा वे जाजोबाबो मोनफा मोननै जागोन बादि मोन्दों जों आसा खालामदों जागोन बादि मोन्दों